बेलाखना हामबाय मीडिया फ्रेंड्स न दिनै जोंर कुलाई डिस्ट्रिक्ट हस्पिटाल फाइमानी अमन कायसा कारण थांनाय 23 तारिखनि घटनाओ जे पुलिसनि यागो सिलाइनि गुलि जानाय जोंनि ताकुक अजित देवबर्मा बन नायनानै फायगा बन नायै ताबो जोंनि जे याकचुक बन चलालाय दंलायो जतन पारानि बर जतन चलालाय दंलायो जत तिप्रासाद दफा हिंजाकनाय न ताई जोंबन तिनि किसासबो चलालायखा ताई आबुनि यागोल बनि ताबो बेटार ट्रिटमेन्टनि दरकार नांगै दंगो जे ता कुलाई हस्पिटाल अब मानथगिया जे बिनि याकुंनो प्रपार ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय हिंखाय MRI खायनाय नांगो अ MRI नि बागै बनो खना फुं जराओ आगरतला लांजाकनाय आबुनि बागै जोंबन तिनि नायरुमानि फायलायका ताई बिनि MRI खालाय फायमानि यागोल हायनो हाय बनो तुबुय कुलाई हस्पिटाल न ताइसा हायनो हाय एडमिशन खालायजाकनाय जे हामिया साक ब अरन दंनाय ताबुक बाहायनो ब साइचुं आचुकबो चाङै मैया याकुं बेलाय खना साजागो आर साबो बेलाय कतर नं खाबिनि आमो इनका आबुनि बागै जों जत लुकुरक सानानि मुसुंगो कन्यानि मुसुंगो कायसा बाय जों याक बारक लायनायनि बागै सेबा सुरु लायनायनि बागै जत तिप्रासा दफा तिप्रा हास्तिनि जत रकनो जत तिप्रासा रकनो जों कायसा बाय सेबा सुरुनि बिसिंथि खालायै जोंनि ताकुक अजित देवबर्मा दाक्ति हामनायनि बागै कायतरनि थाने सुरिओ मतायरंनि थाने दिवायो ताई आमाहाय खालायनो ताई बो गोबां माचिनि पारा बिसिं रगो पुलिस प्रशासन न किरिजागै गोबां मा ताबुक ब थाक हामिया बिसनाओ कलायजाक 20-30 जना बरक अमाहाय इनजुर्ड पार्सन रक दंगो आबो रकम ब जों तुरुक खालायै हस्पिटाल रगो तुबुय दंगो फुनुगै दंगो आबुनि बागै जतन ताबो कुनो किरिनानि किरि जों पुलिस प्रशासन नि थानिबो पारमिशन नाखा जिनि गोबां मा इनसिडेन्ट दुखु मानजारक दंगो बरक डाक्टर फुननानै नांगो बरक साकाचनो पारमिशन देखा नरक ताबो डॉक्टर फुनुगै मानो हनै गाइचिनि अरो जे कर्फ्यू तंमानि 163 जारि तंमानि आमो मियानि सालनि सिनि रसवायना हारजाखा ताबु चिनि अ कमलपुर सब डिविजन शान्तिर बाजार मोटामुटी सुस्थ नङै दंगो तुरुक जों अबनो चाइतगै दंगो वानजुई सम्प्रदायनि बरक बाय तिप्रासा सम्प्रदायनि बरक जों मिलिवैनो कायसा मिटिं चिकन खालायै दंगो एमनकि प्रशासननि थानिबो थांगै जों अ बारतारनो रहरै ताबो मोटामुटी कायसा नर्मेल सिचुएशन फायै दंगो ता किथा जरा नांनाय जों जतन खामा रगायनाय आगेओ जों जेबाबे तंमानि हायनो ताबो बाहायनो जों जतन मिलिवै मिसिवै जों मा तंलायनाय आबोनो आनि कयमुं जतन सारा त्रिपुराबासी कायसा आतंकङै तंमानि किरिमा खा हाबै तंमानि आबरक जाते बखानि हाकसाल खायतुन ताई जों जतन थानजा बाक्सा खालाय तंलायनानि बागैनो जों वानसुकलायनाय हामबाय आसु।